बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां सारा बीटीसी हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां केन्सार बेरामाव गोग्लैनाय एबा केन्सार बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरा बे बारनिफ्राय गोजानाव थांनाङा लासेनो बीटीसीनि सदर थावनि कक्राझारावनो फैनानै केन्सार बेरामनि फाहामथायखौ लानो हासिगोन। सारा बीटीसीआवनो नायल' जाल' गंसेल' गोनांथार कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय बेसरगावआव लुफुंजानाय गोदान मुगाजों खाब जानाय केन्सार देहा फाहामसालिखौ दिनै बेखेवबाय। बे केन्सार देहा फाहामसालिखौ दिनै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा सा सानजा भारतआव गावनि आखाइजों गंस्नि केन्सार देहा फाहामसालि बेखेवनाय बादियै बीटीसीनि सदर थावनि कक्राझाराव गोदानै लुफुंजानाय केन्सार देहा फाहामसालिखौबो भार्चुएल मडनि गेजेरजों बेखेवनाय जादों आरो बे लुनायनिनो दिनै अन्थाइ खाम्फाबो बेखेवनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव जायगायावनो बाहागो लादोंमोन बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा अरूप कुमार दे, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा धनश्याम दास, सानजा कक्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो कक्राझार ओनसोलनिनो गोबां साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। भारतनि प्राइम मिनिस्टारनि आखाइजों गंस्नि केन्सार हस्पिटाल बेखेवनाय जादों आरो गंस्नि केन्सार हस्पिटालनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो बेजों लोगोसे गंथाम गोदान हस्पिटाल केन्सार हस्पिटाल आरोबाव गोदानै जानो थांगासिनो दङ। जोङो बयबो गोजोननाय मोनदों जे दिनै कक्राझाराव जोङो मोनसे गोदान आगजुफोर थानाय गोदान मेसिनफोर थानाय मोनसे एडभान्स केन्सार हस्पिटाल जों मोननो हाबाय। दा जोंनि ओनसोलनि लवार आसामनि एबा बिटिआर ओनसोलनि गासैबो सुबुंफ्रा दिल्ली मुम्बाइ एबा चेन्नाइफ्राव थाङालासिनो जोंनि ओनसोलावनो जायफ्रा केन्सार पेसेन्ट बिथांमोना ट्रिटमेन्ट लानो हागोन। थांनाय समाव केन्सार हस्पिटाल गैयैनि जाहोनाव जोंनि सुबुंफ्रा जायफ्रा थाखा फैसा दङ बिथांमोना ट्रिटमेन्ट लानो हादोंमोन, नाथाय जायफ्रा थाखा फैसा गैया बिथांमोना मोजाङै ट्रिटमेन्ट लानो हायैनि थाखाय थाबैनो थैनो गोनां जादों। दा बे हस्पिटाला फैनायनि उनाव बेवहाय गोबां गोजौ थाखोनि मेसिनफोर दङ जाय मेसिनफ्रा माने जोंनि सारा नर्थ इस्टआवनो गैया एबा भारतआवनो गोबां जायगायाव गैया। बेबायदि मोजां मोजां मेसिनफोर दङ जायनि गेजेरजों रेडिएसन होनो हायो, थेरापि खालामनो हायो। दा बे मेसिनसफोरखौ गाबोननिफ्रायनो बिथांमोना माखासेखौ अपारेट खालामनो हानाय जाबाय होनना जोंनो फोरमायदों। दा बेनिखायनो दिनैनि दिना जोंनि थाखाय जारिमिनारि सान। दा बेवहाय आङो भारतनि प्रधान मन्त्रीजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ साबायखर बावो आरो लोगोसे रतन टाटा जाय बिथाङानिखि गोबां राङारि फान्ड होनानै बे हस्पिटालखौ आसामाव बानायनायाव मदद खालामदों, बिथांनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। डक्टरखौथ' हानाय नङा, जिखिनि डक्टर दङ बेखौ हानाय नङा, नाथाय डक्टर नङालासे जिखिनि स्टाफ दङ बे स्टाफफ्रा लकेलिटिनिफ्रायनो जागोन आरो माखासेया अलरेडि जाबायानो। दा जों बिथांमोनखौ बुंदों जे माखासे जायफोर नन टेक्निकेल स्टाफ बे स्टाफफोरखौ लानांगौ होननानै जों बिथांमोनजों आल'सना खालामदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 7002026
91015363630